जों हस्पिटाल तो बेलेखिनि इम्पोर्टेन्स मारियो सिनि लांमाओ आबोनि बागै जिनि हाजामारा PHC ओ जागा आगि तो जस्ट हस्पिटाल खुलकमानि 24 आवर्स बुकरि तंमानि आबो ताबुक और जतो एडमिशन ते ओ जागा आउटडोर चलियो के ओ जागा जों ताबुक 24/7 ओ जागा जिनि ओ आमसाइनि लुकुरक सुबिदा मानै दङ बनो करीब जोंतेबो एक्सटेंशन नुगि मानो ओ हॉस्पिटल नतेबो कतर खलायना बागै एबा कुनि महामारी कुनु रोग रग फैखांखै जों ओ जागा तनिनान बागै रेडी खाइ दङ ताबुक अलरेडी बिल्डिं कंस्ट्रक्शन चलि थाका 2.4 crore समथिंग नि ओ बिल्डिं चलि दङ ते मेन हॉस्पिटल आबोनि साकाबो तेबो एक्सटेंशन खायनानि बागै काम चलि दङ नाहार मंगमनो चिनिति प्रासा आमचायो चिनि लुकुरक जाते मेडिकल फेसिलिटीज का हममानानि चिनि डॉक्टर तो ताऊ सुर जराते सामं खाम चलि दङ आसा खयो फाइनान्शियल लग तेबो चिनि ओ आमचानि लुकुरक सुबिदा मानाय ओ हॉस्पिटल नि बिसिंति हामबाय जों ताबुकै सफायजाक सरस्वती बिसिनि कलाजाक चिनि माटियाव थामानि लामा अब बिसि गोबां मारमिनो लामा गरै आगि दैनि बागै वातै बाब्रुम ब्रुम दै तरखांखाय ओ लामा बाय थांखांखाय ओ खेत नष्ट उंगै थांमाया काउन बागै ओ जागा बोल्डार रिवै दाखलाय जों लामा प्रोटेक्शन खायै जाते ओ जागानि लुकुरक हिमि माननानै ओ व्यवस्था खालायजो जागै दंता बसुक आमा लामा बसुक जों नतुन बाजाराव थांनांके प्राय 1 किलोमीटर दङ ओ पारा सफैनानै हायपान अबो याबि थांखाय तेसे रामशंकर बिसिउ थाङि पायो जे लामा न लांमा न लामा अमो वानसु मन नाहारैनो जों ओ सामुल खालाय दङ ओ माटिया कामि दै चिनि माइलामुरा कामि लुकुरक जे जोंजाल अब ताकलाय दङ पायानि हिनि आंखा खयो जे ओ जागा बोल्डार किकलाय ओ लामानो जों पिस खायनानि बागै जतो रेडी इंलाय जा हामबाय